जों दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे लाखानाय थांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि नैबे मावथांखिखौनो बिथा खालामनानै जोङो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो दख'रानि सिङाव गं 10 जा गोजौ फरायसालि दङ बे गोजौ फरायसालिफोराव हाबनानै बै गोजौ फरायसालिफोरनि फरायसाफोरजों सावरायनो मोनसे हाबाफारि लादों आरो जोंनि थांखिया बेनो जे बै फरायसालिफोरखौ गुन गोनां आरो आदबजों खालामफिननांगोन जोङो गासैबो बिथिङाव फरायसाफोरखौ गुन गोनां आरो आदबजों बुंफबनाय खालामनायनि थांखिजों गासैबो फरायसालिफोराव हाबनानै जोङो फरायसाफोरखौ लोगो हमनाय आरो फरायसाफोरजों सावरायनो मोनसे थांखि लादों आरो बे थांखिया बेनो जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बे फरायसालिफोराव जाहाथे बै लाखुमानानै लिरनाय बे नकल फ्रि जन मोनसे बानायजानायखौ जों लुबैदों आरो बे थांखिजों जोंनि फरायसाफोरा जाहाथे खुनु कारनाव मोजां पारसेन्ट मोननानैबो बे माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोराव माने फेलें जाहैनाय बेफोरबादि माने रोंगौथि गैयि जों माने बेफोरबादि फरायसाफोरा बे जेंनायाव गोलैहैयैनि थांखिखौ लानानै जोङो दिनै नैबे थांखिखौ लादों आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरखौ नैबे थांखिजों जोङो सरजाबफानानै हाबाफारिखौ लादों आरो गिबियावनो गासैबो खुलुमनाय जासिबाय दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे जनाय हालामनि सिङाव थानाय UNB गोजौ फरायसालि दा बे गोजौ फरायसालियाव जोङो दान्दिसे सम जोङो हाबफैनाय जायो लोगोसे हाबफैनायजों लोगोसे जोङो क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरखौहाय लोगो हमनानै जों दान्दिसे सम जों सावरायनाय जायो दा सावरायनाय लेखा जोङो जोंनि मोनसे थांखि दङ दा थांखिया बेनो जे जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समावहाय जे मोजां रिजाल्ट खालामलांनो हायो आरो जोंनि जि समस्याफोर माखासे जि फरायसाफोरा जे सौदावदों बे समस्याफोरा बिथांमोनाव बे जाफिनदों नामा लोगोसे जोंनि जि लेखानि समस्या आरो फोरोंगिरिफोरनि समस्या बायदिसिना जों दङ दा बेफोरखौबो जों फरायसालियाव जों सुलु लानायजों लोगोसे फरायसाफोरखौ दान्दिसे सम थुलुंगा होनायनि हाबाफारि जों लायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफ्रा जेन गुन गोनां सोलोंथाइ लानानै मोजाङै उथ्रिसार जानो हायो आरो फैबाय थानाय समाव माने जोंनि जि कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ बे एग्जामफोरावहाय गावनि फरायनायजों आरो मोजाङै पास खालामलांनो हायो बेखौनो जों फोरमायनाय जायो।